फोजोंसारनाव सोंना थांथारगोन आङो बिग्रायखौ बबाव नुनायमोन न'आव रावबो गैया नामायो फोजोंसार बिबारि नोङो औ मादै फोजोंसारालाय बिबारि मानो नांगौ फोजोंसारखौ नों रायनो फैलायबाय नामा फोजोंसारखौ मादै दिनै आं फोजोंसारखौ रायनो फैयाखै अन्नानै फोजोंसारखौ फैनो होनाय बिग्रायखौ फोजोंसारा नुदोंमोननो अबाव नुनायमोनबा आंनो खिन्थायाखै बियो मा गोसो जाबानो फोजोंसारखौ बुथारदों होननाबो दाय हमगोन बिथिंजाय आरो नुदों होननाबो दाय हमगोन मा बिलाय नोंनि हौवायाबा सोर हिनजावखौ लाना खारदों आंनि फिसालायासो दाय जाबाय थायो नामा बिबारि नोङो फोजोंसार बिग्रायखौ नोङो अबेयाव नुमारनायमोन फोजोंसार बुं हागौबा आंखौ निमाहा हो फोजोंसार आं नोंखौ मायबा मायबि बुंफ्लांबाय दहायो बेखौनोथ' बुंबायना गोसो जाबानो रायगोन गोसो जाबानो दाय हमलाबायगोन गोसो जाबानो आरो मोजांबो जाफ्लागोन सैमासो सानखोना मायो नोंलाय फोजोंसारखौ आइनो सिरि थाथ'नाय मानो सिरि थानांगौ हा बै खेबसेबो न'आव फैनानै रायफैदोंमोन नोंखौ माबा खालामदों होननानै हौवाखौ दालाय आरो मा अबेनिफ्राय थांखांफिनखो बिनि हौवायालाय बिदि नङा दे बिबारि मोनथिबाय नोंना हौवायानो मोजां नंखाया मथ्लबि फोजोंसारखौ जानला मोनला बुंबाय थानाङा दे आरो फोजोंसारखौ गेजेराव लाबोनांला फोजोंसार अननानै आंखौ निमाहा हो खिन्थाना नों बबे खिनाव नुदोंमोन फोजोंसार खिन्था नोङो नों बिग्रायखौ बबेयाव नुनायमोन मा खालामनो आं दा बेसेबा रागासो जोंना दंमोन जेबो खिन्थाला सानदोंमोन आङो नाथाय बिनि गाबनायखौ नुनानै अन्नानै खिन्था नोङो फोजोंसार मानो सिरि सिरि थाबाय दङ नोङो आं मिथिगौ नों आंखौ रागा जोंदों गाज्रि मोनदों होननानै फोजोंसार एबारनिफ्राय आं नोंखौ जेबो बुंला थारैनो आं नोंखौ जेबो बुंला फोजोंसार आं नोंखौ सन्देह खालामोमोन नाथाय आं एबारनिफ्राय नोंखौ थोबसेबो सन्देह खालामला आंखौ निमाहा हो फोजोंसार आरो खिन्था नों बिग्रायखौ बबेखिनियाव नुनायमोन नुनायाथ' नुदोंमोन आं बेखौ सानैबो बेसेबा नांज्लायदोंबो बुज्लायदोंबो मानोना बियो आंखौ सिनाय हायै बायदि दिन्थिफ्लादों आरो नोंखौबो सिनाय हाया होनना बुंदों बियो मा आंखौ सिनाय हायानो मानो बिदि बुंदों बियो बेखौनोथ' आं हमनो हायाखै बिनि थाखायथ' जोंफोर नांज्लायदों बुज्लायदों आरो बिबारि बिनिया गुबुन हिनजाव दंबावोनो गुबुन हिनजाव दंबावो नोङो बिग्राय बिदिसो गुबुन हिनजाव हाबा खालामनासो दंहैयो नोङो आरोथ' बिनि नामा बिग्राय नङानो माबा राजिबसोनो थारैनो नों बिग्रायखौनो नुमारदोंमोन ना फोजोंसार औ बिग्रायानो बियो मिसाखौनो आंखौ सिनाय हायै जाना दिन्थिफ्लादों नों अबेखिनियाव नुदोंमोन आंखौ अननानै लां बिबारि नों थांनानै मा मोनबावगोन नोंखौथ' दा बियो सिनाय हायै बायदिसो दिन्थिफ्लागोन आरोथ' गुबुन हिनजावबो दंखायोबा बिनिया थेवब्लाबो थांगोन आङो सोंगोन आं बिनियाव मोजाङै बियो आंखौ मानो बिदि खालामनांगौ अननानै आंखौ लांना फोजोंसार आंनो बेखौ नांगौ आं बेजों रायज्लायनांगौ थौना फोजोंसार अबेखिनियाव नुनायमोन आंखौ लां दा आरो अबाव लोगो मोनबावगोन बिबारि आंथ' बेखौ लामायावसो लोगो मोनदोंमोन थेवब्लाबो सोंगोन जोंफोर मानसिफोरनियाव थौना खेबसे फोजोंसार बिग्रायखौ खेबसे लोगो मोननायमोनबा थौना है बे बिबारियानोथ' सोर मारांनि हिनजाव होननानै बुंदोंमोन बियो गोसोआव गैलालै आंहा जेबो गोसोआव गैला बिफा नोंहा मा जामारदों बिफा नोंखौ मैयानिफ्रायनो एसे बोरैबा नुगासिनो आं मानसिखौ बिमा आं नोंनो मोनसे बाथ्रा खिन्थियाखै मैयादि आं बुंदोंमोन लामायाव सेंग्रा सानै नांज्लायनाय नुदों होननाया रावबो गुबुन सेंग्रा नङा आंसोमोन ओमफ्राय सासे सोरबा बियो आं सिनाय हाया दा आंजों नांज्लायदों बियो नोंसोर सानैया होमबा बुग्लायदोंमोन नामा औ बुग्लायनाय जादोंमोनथ' आरो फाग्ला आंनि मुंखौ मा होनना बुंदों मोनथिगौना आं मालाय बिग्रायनो आं बुंदों आं बिग्राय नङा आं राजिबसो होननानै थेवब्लाबो मानिया ओमफ्राय आंनिया हिनजाव दङनो हिनजावनि मुङा बिबारिनो फिसाजोबो दङनो सासे मा नंखाय बुंदों बिसोरो बेनोथ' नंखायानो बुंदोंना बिसोरो आंनाथ' हिनजावा नोंसोना सोर नगथा बिबारि बेलाय आं सिनायनो हाया बिबारिखौ मा नों सिनायो नामा बिमा सिनाय हाया आङो मानो सिनाय हानो दे आं सिनाया सोर बिबारि बेखौनोथ' सानै बोरैबा मोनगासिनो आङो दे जेबो नङा दे मानसिया मा थाग्रंदां मोनथियाथ' बिदिनो जानांगोन क्रेक गोनां आंखौसो बेसेबा रायदों मानसिफोरनि गेजेरावनो थकेबास माबेबास होननानै
आंबोथ' रागा जोंबाय मैया आंनि आथिङा साना थानायखायसो नङाबाथ' ओरैबायदि जोग्लिजोबगौमोन आं बेखौ नङा रागा जायोना बिदि बुंबाथाय क्रेक गोनांसो साला औ एबारनिफ्राय नोङो जेबो बुंनांला सोरबाफोर मायबाफोर बुंबाबो जेबो बुंनांला दे बुङालै आंथ' जेबोखौनो बुंखायामोन गावगायासो बबेनिफ्रायबा फैखो बिग्रायना माबाना सोंबाय आंखौ ओमफ्राय आं नङा होननाय लोगो लोगोनो बा महाभारत रामायण दिहुनबायलै नंखाय बाखाय खोथाफोरखौनो थै फाग्लामार बे मानसिया फाग्लामार औ फाग्लाथर' थां बिफा नोंनो आङो ओंखाम खुरना दोनदों ओंखामा जाहैदो नोंलाय माथो दहाय फुङावबो जायाखै थां जाहैदो राजाया ओंखाम जाबाय औ जाबाय बियो उन्दुना दं दा थां नों जाहै बिमा थु ज' जाफानो सानैबो आं फुङाव जादोंना उखैयाखै थां नों जाग्रो उखैनायाथ' उखैदों आंबो नाथाय जानोनो गोसो गैयालै मैयानि खोथाखौनो साननानै मा टावर मोनबाय दं आङो दे बेफोरखौनो सानबाय थायो नामा थां ओंखाम जाहैदो बेदरखौ माजों संखो बेदरखौ आलु दरनै होनानै ग्रेभि संना दोनबाय आङो गोथावथार जादों थां थाव मसला बुरजा होदों आं दिनै गोथाव मोनगोन दे नोंथ' बिदिनो मोजां मोनो ना जायनोसै होमबालाय उखैखाना दंखायोबो थां जाहै थां आं गिबायसो जायबा मानसिया बेजों नांज्लायदों बे मानसिया बेखौ सिनाय हामादों खोमा आरो बिबारि होननायाबो बिनि बिसिमार खोमा मा जागोन दा राजिबनियाथ' जेबो गोसोआव गैखाला राजिबा हाबा जाखानाय मोनदां फिसाजो राजिबनिया फिसाजोबो दंखायो हिनजावबो दंखायो दाथ' राजिबा आंखौबो हाबा खालामबाय दा मा जागोन बिनि हिनजावा जुदि फैयोबा मा जागोन फैनानै जुदि लांफैयोबा आंनिबा राजिबा थाङा मानोना बियो आंखौबो हाबा खालामदों आरो जोंफोरबो मोजां मोनलायनासो हाबा जादों राजिबा आंखौ गानना थाङा आं मिथिगौ आगोल बिनि हिनजाव नंगौमोन आरो दाथ' नंलाना बियो दा आंखौ हाबा खालामबाय आंजोंनो थागोन राजिबा आंनिफ्राय बोखाना लांनो हायाथ' रावबो आरो आफाजों आंजोंसो बासायदोंमोन बेखौ जेब्ला बियो हाग्रा गेजेराव गोलैना दङमोन थैलालालालै जों आफाजों आंजोंसो बेखौ हस्पिटालाव लांनानै बासायदोंमोन हुस फैनायनि उनावबोथ' बिहा जेबो गोसोखांथियानो गैयामोन रावखौबो गोसोआनो गैयामोन बिहा बिमा बिफा हिनजाव गावनि नामखौबो गोसोआव गैया बिहा दासिमबो गोसोआव फैयाखै बिनिया आंथ' गियोसो मालाबाफोर जुदि गोसोआव फैबाथाय मा जागोन दे आंखौ नागारनासो थांगोन खोमा आं गिबाय आं राजिबखौ बोरावबो थांनो होला ओंखारनोनो होला आंहा बे जिउआव रावबोआनो गैला बिफा दं बेबो गोलैना दङ राजिबा थांबाथाय आंहा मा जागोन गथ' सासे दङ आं गथ'खौ बोरै गिदिर गोलाव खालामगोन टेनसन जाबायलै आं जोबोद टेनसन जाबाय बिनि गिबि हिनजावा फैनानै जुदि लांफैयोबा मा जागोन नैबे जायगाखिनियाव नुदोंमोन आङो बिबारि जानो हागौ बे गामि खाथिनिनो जों सार दसे थाथ'नोदे जोंनिया बेयाव सानैबो मा थिक नुनोबो हानाय बेखिनि जायगायाव दसे थानानै बै सिगाङाव थांगोन दे जोंनिया बिग्रायनि फट'खौ लानानै दिन्थिगोन जोंफोरो मानसिफोरनो मा थिक बिसोर सिनाय हागौबो जानो हानाय दे जागोन दे बोजों सार बैनि सासे मानसि फैदों बेनि फट'खौ दिन्थिनाय बिग्रायनिखौ नोङो आं दानि वाट्सएपआव हरदोंमोन ना बे फट'खौ दिन्थि आदा रथ'नाय नैबे मानसिखौ सिनाय हागौ नामा हाया दे फंबाय हाया मा गोमादों नामा इ मानसियालाय औ गोमादों अ दे गुबुनफोरनियाव सोंबावनाय औ सोंबावगोन र' आदा बेखिनि जायगायाव नुमारदोंमोन ना नोङो औ बेखिनियावनो नुमारदोंमोन आङो मानसिया हाथायबो खालामदों खोमा मना लादोंमोन जानो हागौ बेखिनि एरियानिनो बियो औ र' थांथ' आरो फोजों सार अन्नानै आंनो दसे थाथ' दे मा थिक जोंफोर नुनोबो हानाय दिनै बियो मानो बिदि खालामदों बेखौ बेफोरबायदि सानाखैमोन आं फोजों सार बेंकआव फैसा लायनो होना थांनाया बेनिफ्रायनो फैयासैना आंनिबा बियो फैसाखौ दिहुननानैनो हिनजावखौ लानानै अबावबा खारखोमादोंमोन खोमा बिदिनो जानांगौ आं थासान्दियावबो बियो गुबुन हिनजाव बोरै हाबा खालामनो हागौ न'आव थानायावथ' आं मालाबाबो बेखौ फन रायज्लायनायबो नुवामोन दखानावल'सो थाङोमोन न'आव फैयो जायो उन्दुयो आंबो मोनथिला दे आरो बिबारि मा बुंबावनो आरो आङो मानो बिदि खालामनाय बियो आंखौ खेबसे बिखौ लोगो मोननायमोनबा खेबसे सानसे नङा सानसेबाबोथ' बेखौ लोगो मोनखागोन बिबारि नोङो होमबानिया सोंबानो जाबाय आंखौ मानो धोखा होदों होननानै आरोथ' बिहा फिसाजोबो दङ ना बिमा बिफाबो दङ मा बिसोरखौ गोसोखाङा नामा दे नोंखौथ' बियो नांला दे नाथाय फिसाजोखौ बिमा बिफाखौ एसेथ' गोसोखांनांगौना बियो बेखौथ' फोजों सार आं सानबाबो साननोनो हाला फोजों सार थ' एसे सिगाङाव थांनानै सोंहैबावनि बै मोनसे गामियाव मा थिक सिनायनोबो हानाय मानसिफोरा थौ अब्लालाय
नों डिस्टार्ब मोनदों नामा फोजोंसार? हा? नों बादों? बायाखै दे बेसेबा ओंखामसो उखैनाय मोन्दों आंखौ ओंखामसो जानो नागिरदोंमोन आङो बेयावनो बिबारिया फैना होबाय मा जाखो फोजोंसार? हा? मा सानबाय थागोन थौना सिगांथिंजाय खेबसे नुनाय मोनबा? थौ बिग्राय नों आंखौ मानो बिदि खालामाखै? मा जाहोनाव नोंखौ खेबसे नुनाय मोनबा? बिबारिया बेसेबा गाबबाय दं दहायनिफ्रायनो आं दा मा बुंनो बेखौ बिग्रायखौबो लोगोखौनो मोनासै नै मोनासिगोनानो आंहाबो ओंखाम उखैनो हाथारला बिबारियाबा उखैदोंना उखैयाखै बेबोथ' दहायनो फैदोंमोन फुङावनो बिबारि नोंबोथ' दहायनो फैदोंमोन बेसेबा गोबाव जाबाय नै मोनासिगोनानो नोंबोथ' उखैदों खोमा थौ दखानाव मायबा जालांनि साहा दखानफोराव फोजोंसार जानो गोसो गैया आङो सानदोंमोन बिग्रायखौ लोगो मोनगोन होननानै लोगो मोनबाबोलाय आरो माथो जाबावनो फोजोंसार बियो गुबुन हिन्जाव हाबा खालामबायानोबा थेवब्लाबो खेबसे लोगो मोननायबा हामगौमोन दे मोनगोन दे सानसे नङा सानसेबाबो लोगो मोनगोन फोजोंसार गाबोनबो फैबावगोन दे जोंनिया गाबोनबो फैबावगोन मा थिग गाबोन लोगो मोनो आरो बिग्रायखौ गाबोन लोगो मोनाबा समफोर फैगोन समफोर लोगो मोनाबा आरो फैबावगोन मा जाबावनो दानियाबा बिदि मा बिदि फैबाय थाया नामा हा दे जागोन दे फोजोंसार फैनाङा नोंबो आं हारसिंनो फैगोन जागोन दे फैगोन फोजोंसार आं नोंखौसो बेसेबा रायदोंमोन नोंखौसो बुथारदों मादों माबा माबि सानलाबायदोंमोन नाथाय दिनैसो मिथिबायदि गाज्रिया बिग्रायासो थकेबाजा बियोसो नों नङा नङा थर' नों आरो आंखौ फोथायाना आंखौल' गाज्रि सानबाय थायो आं नोंखौ मालाबाबो बिदि सानला फोजोंसार हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय फोजोंसार दे बिबारि माखौथ' निमाहा बिबाय थादों नोङो खैबारबा निमाहा बिखाबाय नोङो फोजोंसार आं फाग्लि बायदिसो मोनबाय हौवाजों थगायजानानै मानो बिदि खालामनांगौ आंखौ बियो मोनासिगोनानो बे बाजैया दासिमबो मानो फैला बेफोर गासैबो फोजोंसारनिथ' सान नङा आरो बाजैयाथ' दहाय फुङावनो थांदोंमोन मानो दासिमबो फैयाखै माबा फन हरबाबो सुइस अफ मबाइलखौनोथ' मानो सुइस अफ खालामना लादों आरो दहाय नांदोंमोन दहाय हरनायावबो रिसिभ खालामाखै आबा माथो नोमबाजैया दाबो सफैला न'आव फन हरबाबो रिसिभबो खालामा दानै हरबावदोंमोन सुइस अफसो मा जाखोबा बिग्रायखौबा लोगो मोनदोंना मोनाखै आयै बेफोर गासिबो फोजोंसारनिसो साल खोमालै बिबारि बाजैखौ लोगो मोनबाय थागोन ना सिट सानदों मिनिसोरां बिग्राया थांनानै दं आं मिथिगौ आं बुंदों बिमाया बुंदों मिथिगौ ना आरो फोजोंसारखौल' मानो दाय हमबाय थायो नोंसोरो फोजोंसारा जेबो खालामाखै आं मिथिगौ बिग्राय आबाया थांनानै दङ आबा नों मानो फोथाया जानो हागौ बिसोर लोगो मोनाखै आयै जुदि आदाया थांना थानायमोनबा न'आव फैगौमोन ना बियो खेबसेबाबो मानो फैयाखै होमबा बियो न'आव जुदि बियो थांना दङबा बेखौनोथ' दा मिथियाखै आबा जेखिजाया बिग्राया थैयाखै जेबो जायाखै आं मिथिगौ बियो थांनानै दङ मोजाङैनो मायबा मोनसे जाहोनाव बियो फैनो हायाखैबो जानो हानाय आबा मा थिग मायबाफोर गाज्रि मोननानै फैयाखैबो जानो हानाय मा गाज्रि मोनो दे आयै मा गाज्रि मोनो ना नोंजोंनो नांज्लायदोंमोन ना आंजोंनो ना बाजैजोंनो बेफोरखौ आं जेबो मिथिया आबा जेखिजाया आंनि आबाया थांनानै दङ नों माने बिदि बुंबाय दङ मा नों सादाखौ थांना थाजानो लुबैयाखै नामा आबा बिदि नङालै आयै मानो बिदि सानदों नोङो होमबालाय माथो फोजोंसारनि साल होनना बुंबाय दङ जेबो फोजोंसारनि साल नङा बिग्रायखौ नुमारदों बियो बे बिहामजोआनोथ' मानो दाबो फैयाखै आंखौ लांफाबानोथ' जायोमोन ना बेनि थाखायनोथ' सन्देहआव जादों आं आयै मोनालाय लांबाय मानो सफैयाखै बाजैया आंथ' फोजोंसारखौसो सन्देहआव जाबाय दं दा सानबा गुसुं मिथिगौ ना दसेनो मोनायो मानसिखौ लोगो मोनाखै दां बेनिखायनो गोबाव जाबाय दे आयै नों न'आवनो थाथ' बाजैयाथ' फनबो रिसिभ खालामला सुइस अफसो आं बाजैखौ ससे नायैनि लामासिम नायैनि हाजारबाबो फोजोंसारा सासे क्रेक गोनां मानसि बेखौ जेबो फोथायनो हाया गेरेन्टि गैया बेजों थां नोङो अनसुलि नानिजों थां आङो बाजैखौ माबायनि दे होमबालाय थां बे बिहामजोआबो सफैला माथो दाबो बिग्रायखौथ' लोगो मोनदोंना मोनाखै दे आयै थाथ' नोङो आं थांनि र' थाथ' माने माबा थां नानिजों थां नोङो अनसुलिजों थांनि र' थां होमबालाय नों ससे नायथां लामासिम मानो फैला बिहामजोआबो दाबो बेसेबा नेबाय दङ आङो फैगोन होननानै नाथाय गैया मोनफैया दाबो फनखौनोथ' मानो खेबसेबो रिसिभ खालामाखै बियो बेनोथ' दे होमबा आबा थां नोङो आं नानिजों थाहैनि
बे फोजोंसारा चान्स लाबाय दं आरोना बिबारि बाजैखौ। मा सानदों बियो? आदाया गैयिखाय बियो गावनि बानायना लानो सानदों नामा? आं थासान्दियाव नों बिबारि बाजैखौ गावनि खालामना लानो हाया। आंसो हाबा लागोन बाजैखौ। औ, आं हाबा लागोन। आरोथ' बियो बिग्राय आदाखौ नुदों होनदों, नुवाखै बियो। बेफोर गासैबो बिनिनो साल गोजा। बिग्राय आदाखौ बिनो बुथारदों आंनिबा, बाजैखौ मोनगोन होननानै। दा नै चान्स मोनबायानो ना, मिसाखौनो मा होनना लांखो बुरखायनानै। आरो बे बाजैयाबो ना जाम्बि मानसियानो। बेनि थाखायथ' आंबो बेजों थांफानो नागिरबाय, आंखौबो लांफाया। बे बाजैयाबो आंनि अननायखौ मानो नुवा? इसेबो हमदांनोनो हायाखै बियो आंनि अननायफोरखौ। बाजै, आं दि नोंखौ बेसे मोजां मोनो, नों मानो इसेबो बुजिया? आं नोंखौ जुलि लागोन बाजै, आं फोजोंसारखौ लानो होआ आं नोंखौ। थांनि र' बाजै, नोंखौ आं नागिरहैनि।